हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों बे जाहैबाय गोबाङानो सिगाङाव माखासे क्लास 7 क्लास 6 आरो क्लास 8 बा क्लास 10 सिमनि बेलायाव माखासे साबजेक्टनि बेलायाव क्लास लादोंमोन अनलाइन दा बिनि सायाव माखासे चेप्टारफोरखौ मोननो हायाखै बिथांमोना गोबाङानो कमेन्ट हरफिनगासिनो दङ जाहाथे गासैबो चेप्टारखौ हो होननानै आरो माखासे चेप्टारफोरखौ मेनसनबो खालामहरदों जाहाथे थाब नांगौ होननानै दा बिनिनो क्लास 7नि ससियेल साइन्सनि मोनसे चेप्टार क्लास लानो नागिरदों आरो उनावहाय बेफोरबायदि मोनलांबाय थानो हासिगोन आरो बेखौ स्टेप लाफिननाय जादों सिगाङाव जोङो कोभिड-19नि जितु लकडाउन बेनि थाखाय बानायनाय जादोंमोन फ्रायानो दा रेगुलार क्लास जाफिननायखाय बेखौ होथ'नाय जायाखैमोन नाथाय दा नोंथांमोननि बिनाय हिसाबै होनो लानाय जादों जाहाथे फरायसाफ्रा गोरलैयैनो बुजिनो हायो दा बिनिफ्रायनो बाहाय दङ क्लास 7निनो चेप्टार 13नि आगु जारिमिनारि आसाम दा बिनि बागै मिथिनो मोनगोनाय जागोन आरो बेयाव गोनां बाथ्राफोरखौल' बाहाय खिन्थानानै होनाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे फरायसा नङाबा फरायसाफोरनो शेयार खालामना हो मबाइलखौ होना हो आरो बेनिफ्राय जायफ्रा क्लासखौ खोनासंगोन बिजाबखौ बोलानानै लाब्ला साबसिन जागोन आरो नट्सबो मोनगोन नोंथांमोननि थाखाय नट्सबो बानायनानै होखानाय जादों दा फैदो फारि फारियै जागायलांदिनि आगु जारिमिनारि आसाम होनदों जिहेतु बाहाय मा होननाय जादों आसामनि गिबिसिन जारिमिन बेखौ खिन्थानो नागिरदों बाहाय आसामनि जारिमिन जायखौ जोङो मिथिस' हायै समनिफ्राय उनावहाय जोङो जारिमिन हिसाबै मोननायनिफ्राय लानानै सिगांनिखौथ' जोंनो नांला हाग्रायाव थानायनिखौ नाथाय जारिमिन हिसाबै जों जायखौ मोननो हानाय जादों आसामाव थाग्रा हिसाबै दा बेनिफ्राय बेखौ बाहाय बे फरायाव मोननाय जागोन आसामनि गासै बाथ्रा अदेबानि गिदिरफोराबो मिथिनो गोनां जायफ्रा इन्टारभिउ होगोन गुदि खिथा गोबां बाथ्राफोर बाहाय मिथिनो दङ दा बेनिफ्राय फैदो जोङो फार्स्टआव मिथिनो मोननाय जादों फार्स्टआव होनदोंमोन जोंनि दानि आसामा गोदो बेखौ मा होनो कामरुप मुं होननानै मिथिनाय जायोमोन होनदों आरो बेनि मा होनो राजथावनिया प्रागज्यतिसपुरमोन होनदों आरो कामरुपआ दा आथिखालाव जिहेतु मोननै जिल्ला गोलैनानै दंसै होनदों दानि कामरुप मुं हिसाबैबा बे जाहैबाय जोंना सा कामरुप आरो कामरुप मेट्र' कामरुप नोगोरमा जेखौ जों दा गुवाहाटि होननानै मिथियो आरो बेनि दा आथिखालाव बेखौ दिसपुर हिसाबै राजथावनिखौ मोननाय जादों नाथाय गोदो कामरुपआ मामोननो मोनसे आसामनि मुङानोमोन होनदों आरो बेनिफ्राय बेनि राजथावनिया प्रागज्यतिसपुरमोन होनदों दा बेनिफ्राय जोंलारि नायबिजिरनायनि मिरु हिसाबै प्रागज्यतिसपुरा मोनसे थावनिमोन होनदों गोदोहाय माने मा होननाय जादों हाजो मा होनो अख्रांनि हाथरखि हाला पुर्निमा अमाबैसा अखाफोर बायदिसिनानि सायाव बिजिरग्रा मोनसे थावनि मोनदों प्रागज्यतिसपुरा बेखायनो प्रागज्यतिसपुर बुंनाय जायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों दा बिनि फोरमानखौ गुवाहाटीनि चित्राचल हाजोआव थानाय नवग्रह मन्दिरा फोरमान खालामदों होनदों जे बाहाय जे माने गोदोनि मुगायाव हाथरखि हाला बेनिफ्राय अखाफोर बायदिसिनानि सायाव जे नायबिजिरनाय जायोमोन बेनि बागै फोरमायनानै होदों होनबा बे गुवाहाटीनि चित्रशिला हाजोआव थानाय नवग्रह मन्दिरा फोरमान होयो होनदों दा अब्ला मिथिनो मोननाय जागोन जुदि मोनसे सोंनाय जाबावगोन बाहाय बे जाहैबाय नवग्रह मन्दिरा बबेयाव दंबा गुवाहाटीनि चित्राचलाव आरो दहायनिया गोदो आसामखौ मा होनोमोनबा कामरुप आरो बे राजथावनिया मामोनबा प्रागज्यतिसपुर दा बेनिफ्राय कामरुपनि बे गासै जारिमिननि बागै आथिखालाव गोबांथार बिजाबनिफ्राय मोननाय जायो हिन्दु धोरोमनि गोथार बिजाबफोर बुद्ध धोरोमनि गोथार बिजाबफोर गुबुन माने बाख्नाय लिरथिफोर बेफोरखौ बेफोरनि बेफोराव लिरनानै गालांनाय दं होनदों बेफोरनिफ्राय मिथिनो मोननाय जायो होनदों दा बेनिफ्राय फैदो गुबै बाथ्रायाव हाबदिनि दानिया फैदो कामरुपनि कामरुप रायजोनि सोरगिदिं सिमा आरो बेनि थाथाय बेयो बबेयावमोन बेखौ जों मिथिनानै लानि कामरुप रायजोनि गासै सिमायारि थाथाय ओनसोल एरियाखौ जुदि सावरायनो गोनां जायोबा बेयाव गाहायै मोनथाम बिजाबफोरनिफ्राय लानाय जादों होनदों बे जाहैबाय हिन्दु धोरोमनि सलन्थाइमा एपिक जेखौ होनो बे जाहैबाय रामायण आरो महाभारत बेनिफ्राय लानाय जादों होनदों जायखौ बाल्मिकिया लिरदों आरो बेदव्यासआ लिरदों रामायणखौ लिरदोंमोन बाल्मिकि आरो बेदव्यासआ लिरदोंमोन महाभारतखौ दा बेखायनो बेखौ मोननैखौ गोसोआव लाथारनो नांगोन आरो बे गांनै गेदेरथार सलन्थाइमायाव जारिमिन हिसाबै लिरनानै गालांनाय बादिब्ला दिनैनिफ्राय 3,000 बोसोर सिगां कामरुप रायजोआ दङमोन होनदों जेराव कामरुप रायजोनि बाहागोखौ मोनब्रै बाहागोआव राननाय जादों होनदों बे जाहैबाय रत्नपीठ मोनसे बेनिफ्राय कामपीठ मोनसे स्वर्णपीठ आरो बेनिफ्राय सौमारपीठ बे हिसाबै राननाय जादों होनदों दा बेनिफ्राय बे मोनब्रै बाहागोनि राननायनि ओनसोल हिसाबै जोङो नायोबा नुगोन बाहाय रत्नपीठआ सानजा बंग'नि खरथ'वा दैमानिफ्राय
सानजा बंग'नि करत'वा दैमानिफ्राय संकस दैमासिम गोग्लैफैयो होनदों। सानजा बंग'नि करत'वा दैमानिफ्राय माने मा दा बांलादेशखौ होनो, गोदो बेखौ सानजा बंग' होनोमोन। बिनिफ्राय बियो संकस दैमासिम मोनसे बाहागोमोन होनदों आरो बेनिफ्राय कामफिट हिसाबै संकसनिफ्राय रुपहि दैमासिम, दानि बाक्सानि जिहेतु बे संकसनिफ्राय बेखिनि ओनसोल मोननो। स्वर्णफिटआ रुपहिनिफ्राय भरलि दैसासिम होनदोंमोन, सानजानि भरलि दैसासिम स्वर्णफिटआ, आरो बेनिफ्राय सौमारफिटआ भरलि दैमानिफ्राय दिक्राय दैमासिम, सानजानि दिक्राय दैमासिम बेखिनि ओनसोलसिम मोनदों। दा बेखौ मानसावगारि 13.1 आव नायनो थिनदों। 13.1 नि मानसावगारिया नैबेनोमोन, बे हिसाबै बेखौ नोंथांमोना नुदों फार्स्ट पेजावनो जे दंमोन बेयो। दा बेनिफ्राय अब्ला जोङो नुनो मोननाय जाबाय हालुरारि भुमखौरां सिमाया माबायदि बेनिफ्राय नायदो कामरुप रायजो आरो समब्रा-समब्रि रायजो। दा बे मोनसे फैदों, बेयाव गोनां माखासे बाथ्राफोर दङ। दा बेयाव कामरुप रायजोनि मुङा माबोरै जाया बेखौ बाहाय खिन्थानानै होदों। दानिया कामरुप रायजोनि मुङा माबोरै जाया होननानै जुदि फोरमायनो लुबैदोंबा नोंथांमोनहा बाहाय मिथिनो मोनगोन मोनसे सल'मा एबा सलन्थाइमा। दा नंगौना नङा जों मिथिया, नाथाय बेखौ सलन्थाइ मा होनो खुगा सल' होननानै मिथिनो मोननाय जायो, जायखौ जों एसे उनाव मिथिगोन खौगान्थाइ होननानै। दानिया बेवहाय दङ मोनसे सल', इन्टारेस्टिंबो जागोन आरो बियो माने गोनांबो। दा बे हिसाबै नुगोन जोंनि कामरुप रायजोआ गोदो महादेब एबा हिन्दु धोरोमनि मोदायफोर थाग्रा जायगा मोनदों कामरुपाव। जेरै बेहाय महादेब शिब एबा महादेबा कामरुपावनो थायोमोन होनदों आरो बियो सानसेखालि बिथाङा गावनि तपस्या एबा ध्यानाव दंगासिनो दंमोन होनदों। अब्ला अनसुला मोदाय कामदेबा हिन्जावनि महर लानानै बेनि महादेबनि तपस्या खालामनायखौ खेलायै बायस्रा होदोंमोन होनदों। अब्ला बेयाव महादेबा रागा जोंनानै बे अनसुला मोदाय कामदेबखौ गावनि थामथि मेगनजों, जाय खाफालाव थायो, बेजों नायनानै बिथांखौ सेवहांगार खालामदोंमोन आरो बे सेवहांगार खालामनायाव मा जाबाय होनदों, दानिया कामदेबा खामजोबलांबाय होनदों। कामदेबा माने खामबाय। दा बे मोनसे कामदेबा खामबाय आरो दा खामबाय। बेनिफ्राय मा जाबाय होनदों, बे खामनाय खोथाखौ मोननानै कामदेबनि बिसि रति देबिया शिबनियाव फैनानै, गावनि फिसाया जे खामनानै हांगार जाजोब्बाय, बेखौ शिबनियाव फैनानै फिसायनि गोरोन्थिखौ निमाहा होनो थिननानै गाबै गाबै फिसायखौ नांफिनगौ होननानै शिबनियाव आरज गाबफैबाय थादों होनदों, गाबै गाबै बिफैफिनबाय थादों होनदों। अब्ला बेखायनो महादेबा बेखौ बिसि रति देबिनि गाबख'नायखौ थानो हायैनि कामदेबखौ गोदानै रुप होफिनदों, थारमाने रुप होफिनदों। रुप माने महर। दा बेखायनो मा जाबाय होनदों, कामदेबनि खाम आरो महर होफिननायनि रुप एबा रुप होफिननाय, दा बे मोननैजों खाम दाजाब रुप कामरुप जादों होननानै बुंनाय जादों होनदों। दा अब्ला नोंथांमोना सोरबाया मिथियामोनबा मिथिनो मोननाय जाबाय, बियो मोनसे जोबोद इन्टारेस्टिं बाथ्रा। कामरुपा बोरै जाया होननानै, अब्ला महादेब शिबनि तपस्या खालामनायखौ कामदेबा फैमाल खालामनायनि थाखाय शिबा सावदों मेगनजों, आरो बेनिफ्राय सावनायनि उनाव कामदेबा खामजोबनायलाय बिसिया गाबखौ बिखौ मानसि खालामफिननो थिननायखाय रुप होफिनदों, महर होफिनदों, बेखायनो खामनाया रुप मोनफिनदों, कामरुप जादों होननानै बुंनाय जादों। अब्ला बेनिफ्राय गोबां कुइसन जागोन स्टुडेन्टफोरनि थाखाय। से नाम्बार हिसाबै कामदेबनि तपस्याखौ सोर बायस्रा होआ होनबा मा जाबाय, महादेबनि तपस्याखौ सोर गायस्रा होआ होनबा कामदेबनि बिसिया सोर होनबा रति देबि। कामरुप नामा बोरै जाया होनबा बे मोनसे जासिगोन। दानिया आरो बिनिफ्राय माखासे सलन्थाइमाफोर बाहाय दंबावो होनदों, माने बाहाय मोनसे आरोबाव गेदेर सल'मा दंबावो होनदों एबा सलन्थाइमा दंबावो। बे जाहैबाय बाहाय मिथिनो मोननाय जादों, नोंथांमोनहा बाहाय नाय मोजाङै, नैबे ससेयाव नुगोन जे गोदोनि थुनलाइनि बायदिब्लानो कामरुपाव नरकासुर, भगदत्त आरो गोबां गोहोगोरा राजाफोरा रायजो खुंदोंमोन होनदों। दा बेनिनो नरकासुरा जेलाना प्राग ज्यतिसपुराव रायजो खुंदोंमोन होनदों, अब्ला कामरुपाव रायजो खुंदोंमोन, अब्ला बिनि बान मुंनि सासे राजाया सनितपुर मुंनि जायगायाव बान राजा मुंनि सासे राजाया रायजो खुंदोंमोन होनदों। आरो सनितपुरा दानि ब्रह्मपुत्रनि साहा रुगुङाव दंमोन, दाथ' दं बयबो मिथिगौ, जायखौ दा तेजपुर होननानै मिथिनो मोननाय जायो होनदों। दा आथिखालाव तेजपुर, गोदो सनितपुरमोन। सनितपुरनि गोदोनि मुङा मामोन, एबा दानि तेजपुरनि गोदोनि मुङा मामोन बा सनितपुर। दा बेखायनो बे तेजपुर दानि जायखौ सनितपुर होनदों, बेयाव बान राजाया रायजो खुंदोंमोननो। दानिया बान राजाया शिबखौ सिबिसुलामोननो, जोबोद मोजां शिबनि सोमोन्दो दंमोन होनदों। दानिया बोरैबि मा जाबाय होनदों, बे समावहायनो
खोला भारतनि दारखा नोगोरनि राजा श्री कृष्णनि फिसौज्ला अनिरुद्रआ बोरैबा बोरैबि फैनानै बान राजानि फिसाजो उषा देवीखौ फसायखोमादोंमोन होनदों। बेनिफ्राय बे बान राजानि फिसाजो उषा देवीखौ बिथाङा बान राजानिफ्राय बिनानै मोनलाङाखै। बेखायनो मा जाबाय होनदों, बान राजाया हरैखाय बान राजानि फिसाजोखौ श्री कृष्णनि फिसौज्ला अनिरुद्रआ खावनानै लांफैदों होनदों। जाउनाव रागा जोंनानै बिफा बानआ अनिरुद्रनि हेंथायै दावहा फोसावदों होनदों आरो दावहाया जादोंमोन। आरो बे दावहायाव अनिरुद्रनि बिबौआ अनिरुद्रजों बाहागो लादोंमोन। थारमाने अनिरुद्रनि बिबौआ सोरमोन? श्री कृष्णआ अनिरुद्रनि जानानै दावहायाव बाहागो लादों आरो बान राजानि जानानै बाना जिहेतु शिबखौ सिबियो, बेखायनो शिबआ दावहायाव बाहागो लादोंनो। अब्ला दावहाया सोरजों जाखो? श्री कृष्ण आरो शिबजोंसो जादों। दा बिनिफ्राय शिबखौ जोङो मिथिगौ गुबुन मोनसे मुङा जाहैबाय हर हर महादेव होननानै जों मिथियो। ओंखायनो शिबनि गुबुन मोनसे मुङा हर आरो श्री कृष्णखौ जोङो मा होनना बुङो? हरि श्री कृष्ण होनना बुङो। बेखायनो मा जाबाय होनदों? हरि होननानै बुङो श्री कृष्णखौ। दा बेखायनो बे उषा देवी आरो माने अनिरुद्र सानैनि हाबा लांखारलायनायनि दायाव जिहेतु दावहा जाबाय श्री कृष्ण आरो शिब। दा बे दावहानि मुंखौ शिब आरो श्री कृष्णनि मुङैसो दोननाय जायो होनदों आरो बेखौ मा होनना बुङोनो? श्री कृष्णनि हरि आरो शिबनि हर, बे मोननैजों दाजाबनानै हरिहर दावहा होननानै मिथिनो मोननाय जायो होनदों। दा बे मोनसे गोसोआव लानो गोनां। बेनिफ्राय आरोबाव मोनसे जोंहा गोसोआव लानो दंबावो, बेयाव पेराग्राफावनो दङ मोनसे मा होनदों बाव आरोबाव खारिमिननि बादिब्लानो आगु जारिमिननि मुगायावनो एखे समनि जाथाय जानायावनो बै मा होनो सानजाथिंजाय कामरुपनि सानजाथिंजाय कुन्दिल मुंनि मोनसे रायजो दंबावोमोननो, जायनि गुबुन मोनसे मुङा विदर्भ मोननो। कुन्दिल रायजोनि गुबुन मोनसे मुङा विदर्भ होनदोंमोन। दा बे रायजोनि राजथावनिया बुन्दिल मुं होनदों आरो बे बुन्दिलनि राजानि नामानो जाहैबाय मा होनो? भीष्मक राजाया बेयाव रायजो खुंदोंमोननो। आरो बे भीष्मक राजानि सासे जोबोद मोजां समायना फिसाजो दंमोननो, जायनि मुङा रुक्मिणी। दा बे रुक्मिणीखौ श्री कृष्णआ दारका नोगोरनिफ्राय फैनानै श्री कृष्णआ रुक्मिणीखौ हाबा खालामदोंमोन। अब्ला भीष्मक राजानि फिसाजोखौ श्री कृष्णआ मोनदों। हिन्जावा रुक्मिणी। आरो दानिया मा होनदोंमोन? भीष्मक राजानि बिजामादै हिसाबै श्री कृष्णआ जादों होनदों। रुक्मिणीया बिनि फिसाजोमोन। दानिया मा मोनबाय? भीष्मक राजानि रायजोआ मामोन होनबा कुन्दिल आरो राजथावनिया मामोन होनबा बुन्दिल। दा बे गासै बाथ्राफोरखौ लाखिनानै जोंनि आसामनि सासे धोरोमगुरु श्रीमान शंकरदेव बिथाङा रुक्मिणी हरन मुंनि मोनसे थुनफावथाय लिरनानै गालांदों होनदों, जाय जोबोद फेमास। बेखौबो सोंनो हागौ, गोसोआव लानांगोन। दानिया बिनि उनाव नेक्स्टआव बिनि गाहायाव दं मा खिन्थादों नेक्स्ट पेराग्राफाव, बेयाव जा जारिमिन खारिमिन आरो खौगान्थाय माखौ बुङो होननानै एबा जों दा मख'बोगासिनो दं, बेखायनो जारिमिना मा, खारिमिना मा, खौगान्थाया मा, बेफोरखौ दा बाहाय खिन्थानानै होदों। माखासेया बाहाय गोसोआव लानांलाया, जेबो नङा, गोरलैसो। नाथाय नैबे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन, सोंनायावबो दं। जारिमिना मा होनदों? जारिमिना जाहैबाय बबेबा मोनसे समाव जाखांलांनाय थार जाथायनि सावगारि होनदों। सेमोन माबा मोनसे काहानि जादोंमोन दावहा, नाथाय बेखौ रोखा रोखा लिरनानै गालांबाय, बेनो जारिमिन जानानै थाबाय होनदों। जाय नंथारगौ बाथ्रा, बेयो जाखांलांनाय जाथाय। दानिया बाहाय दं खौगान्थाय दङ। खौगान्थाया मा होनो? जाय सल'बाथाफोराव, जाय खोथाफोराव मोदाय मोदायजोनि फाव गेलेनायनि खोथा थायो, बेखौ खौगान्थाय होननानै बुंनाय जायो होनदों। जाय माने सल'आव, जाय बाथ्रायाव, जाय काहानियाव मोदाय मोदायजोनि खोथाल' थायो, बेखौ खौगान्थाय होनदों। बेनिफ्राय आरोबाव बेबायदि खौगान्थायाव सानबोलावरि बानायदेरनानै होनाय बाथ्राफोर थाफायो होनदों। बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय मा होनदोंमोन? खारिमिना जाहैबाय मा होनो? धोरोमनि बिजाबफोरावल' लिरनानै गालांजानाय सल'बाथा एबा सल'फोर एबा काहानिफोरा बेखौ खारिमिन बुङो होनदों, जाय धोरोमनि बिजाबावल' थायो, गुबुन गुबुन बिजाबफोराव मोना। थार जाथाय ना मा बेखौ जों मिथिया, नाथाय धोरोमनि बिजाबाव लिरनानै गालांनाय थायो, बेफोरखौ होनो खारिमिन होनदों। अब्ला मोनथाम मोनबाय। खौगान्थाया मोदाय मोदायजोनि फाव गेलेनाय आरो बानायदेरनाय खोथाफोर थायो। खारिमिना जाहैबाय मा होनो? धोरोमनि बिजाबावल' लिरनानै गालांजायो। जारिमिना जाहैबाय थार जाथायनि काहानिफोर, गासिबो थार जाथाय जालांखांनायनि जाथायफोर। दानिया बिनि उनावहाय फैदो गोजाम आसामनि राजफोलेरफोर। गोजाम आसामनि राजफोलेरफोरनि बेलायाव जोङो नायलांसै। फार्स्ट हिसाबै जों मा होनदों? गोजाम आसामाव कामरुपआव फार्स्टथाराव
मा होनो राज फोलेर हिसाबै बा दानब एबा असुर फोलेरनि राजाफोरा रायजो खुंदोंमोन आरो असुर फोलेरनि रायजोनि उनावनो गोबांथार राजाफोर फोलेरफोरा रायजो खुंलांदों जेरै बाहाय दङ बर्मन फोलेर, सालस्तम्भ फोलेर, भाल फोलेर आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन फोलेरफोरा रायजो खुंलांदों। दा बेनिनो बाहाय फारियै मिथिलांगोन। दानिया बेयाव माने माखासे खोथाफोरबो मख'नाय दङ जायखौ मा होनदों नीलाचल हाजोआव कामाख्या मन्दिर लुनायनि खोथा बेफोरखौ फरायबानो हागोन, जेबो नङा, गिदिर बाथ्रा गैया आरो बेनिफ्राय सोंनाया बारा जाया। दानिया अब्लाबो मा होनो जोंनि कामरुपनिफ्राय गोदोनि भारतनि जारिमिन हिन्दुफोरनि जेखौ मा बुङोमोन हिन्दुफोरनि दावहा जिहेतु कुरुक्षेत्रनि दावहा, पान्डब कौरबनि बा दावहा, बेफोर गासैबो दावहाफोरावबो कामरुपनि राजाफोरा मोनफा मोनफा एबा फारफा फारफानि मा होनो हेफाजाबगिरि हिसाबै दावहायाव बाहागो लाहैजोबदोंमोन होनदों। दा बेयावनो नोंथांमोननो बेखौ होफानाय जादों। जेरै दुर्जधननि खावलायनाय बादियै भगदत्तआ कुरुक्षेत्रनि दावहायाव कौरबजों लोगो लानानै दावहा नांफादोंमोन होनदों। दा बे आरो भगदत्तनि फिसाजो भानुमतिनि नामावनो गुवाहाटियाव थानाय दिडली फुख्रि मुंनि मोनसे फुख्रिखौ जावहोनानै दोननाय जादों होनदों। दा बेखौ मालाबा सोंनो हागौ सोरनि नामाव जावदों बा भगदत्तनि फिसाजो भानुमतिनि नामाव जावनानै होनाय। दा बे दानिफ्राय फैदो बर्मन फोलेर। बर्मन फोलेरा गोसोआव लानो गोनां आरो बेयो गोराबो नङा, थाबनो मिथिगोन, थाब लानि। बाहाय फैदो बर्मन फोलेर। बर्मन फोलेरा नैथि राज फोलेर जायनि मा होनो कामरुपआव फार्स्टआव दंमोन दानब एबा असुर फोलेर। बर्मन फोलेरा जाहैदों मा होनो ख्रीष्ट गिबि ब्रैथि जौथायाव गुप्तफोरा सा भारतआव रायजो खुंबाय थानाय समाव बिथांमोना बर्मन फोलेरा कामरुपआव रायजो खुंदोंनो। गासै बिसोर 3000सो बोसोर रायजो खुंलांदोंनो आरो बेनिफ्राय बे राज फोलेरखौ गायसनदोंमोननो पुष्य बर्मन मुंनि सासे राजाया आरो बेनिफ्राय बयनिख्रुइबो देरसिन गोहोगोरासिन राजाया बिनिया कुमार भास्कर बर्मन होनदों आरो बे भास्कर बर्मनजों लोगोसे बिथांमोनना गोबांथार राजाफोरा रायजो खुंलांदोंमोन होनदों। दानिया मा जाबायनो सा भारतआव हर्षवर्धन मुंनि सासे गुप्त राजाया रायजो खुंदोंमोननो आरो बे हर्षवर्धन मुंनि गुप्त राजाजों भास्कर बर्मना बिसिगिमोन होनदों, बिराद मोजां सोमोन्दो लोगो दंमोन होनदों। बेखायनो हर्षवर्धननि समाव बै समाव चीननि दावबायारि हिउएनसांआ फैदोंमोन होनदों आरो बे हिउएनसांआ फैनानै बिथाङा नालन्दा बुहुम फरायसालियाव बिजिरफैनो फैदोंमोननो बुद्ध धोरोमनि बागै। दा बे बुद्ध धोरोमनि बागै बिजिरफैनायाव बाहेरा हादरनि मानसि एबा चीन हादरनि मानसि हिउएनसां फैनायाव हर्षवर्धनाव जिहेतु फैदों आरो हर्षवर्धना भास्कर बर्मननि जिहेतु बिसिगि, बेखायनो भास्कर बर्मनावबो लेंहरनाय बायदियै हिउएनसांआ कामरुपआवबो फैदों आरो मास मोनसेनि बारा सम थालांदों होनदों। आरो भास्कर बर्मननि समाव रायजो खुंनाय समाव एबा कामरुपआव रायजो खुंनाय समाव मा दङमोन, मा सोलियोमोन, बेनि गासैबो बाथ्राफोरखौ हिउएनसांआ लिरनानै गालांदों होनदों गावनि मुंदांखा बिजाब विई मुंनि बिजाबाव। आरो बे विई मुंनि बिजाबखौनो जोबोद गोसोआव लानो गोनां, सोर लिरा होनबा जाहैबाय हिउएनसां। दा बेनिफ्राय भास्कर बर्मना कामरुपनि राजउलाफादाव गाखोनाय समावनो कामरुपआव मोनसे भास्कराब्द मुंनि गोदान समनि मोनसे फारिलाइ माने केलेन्डार बानायनाय जादों होनदों। आरो बेनिफ्राय मा होनदों भास्कर बर्मननि समाव एबा बर्मन फोलेरनि समावनो माखासे धुबी आरो निधानपुर मोनसे तामानि सिलरखौ लिरनाय जादों होनदों। माने मा बै समाव बिजाब गैयामोन नालाय, बेखायनो तामायाव बाहाय सिलराव लिरनानै दोननाय जायोमोन। बे लिरनाय लिरथिखौ धुबी आरो निधानपुरखौ लिरनाय जादों होनदों। दानिया हिउएनसांनि बिजाब विईआव कामरुप रायजोखौ मा होनलांदों बेनि बागै नैबाव मोननैसो दङ। विई बिजाबखौ लिरदोंमोन हिउएनसांआ आरो हिउएनसांनि बादिब्ला मा होनो कामरुपनि रायजोनि सोरगिदिं सिमाया 700 माइलसो गोजान जागौमोन होनदों। बै समाव भास्कर बर्मनानो जोबोद माने गोहोगोरा राजामोन होनदों। बेनिफ्राय बेनि मानसिफ्रा कामरुपनि मानसिफ्रा गोरलै सादा सिदा मानसिमोननो आरो धोनि माहाजोन थाखोनि मानसिमोन होनदों। कामरुपनि मानसिफ्रा गोसोखां गोहोआव गोख्रोंमोन होनदों। बिथांनि लिरलांनाय बादिब्ला गेजेर भारतनि रावनिख्रुइ कामरुपनि रावा एसे जुदामोन होनदों। बेनि बारहावाया सिदोमा गुसु, मानसिफ्रा नालेंखर खान्थाल बायदि आबाद मावोमोननो आरो मोदाय मोदायजोखौबो फुजा खालामोमोननो। बड' धोरोमनि गोहोम गैयामोन, माने बुद्ध धोरोमखौ आसामाव बे कामरुपआव बै समाव फालियामोन होनदों। भास्कर बर्मना सासे गुन गोनां गियानि राजासिनमोन होनदों आरो बौद्ध नङाब्लाबो बेयाव गुबुन धोरोमफोरखौबो
अनसायोमोन माने बुद्धखौबो अनसायोमोन नाथाय बुद्ध धोरोम फुजिग्रा गैयामोन गुबुन धोरोमखौ हेंथा गैयामोन बिनि थाखाय बे गोजान गोजाननि रोंदावसा माने पण्डितफोरा बाहाय फैनोमोन होनदों आरो राजाफोरजों गोबां हेफाजाब होफैयोमोन होनदों दा बेफोर गासै बाथ्राफोरखौ हिउएनसांआ कामरुपआव फैनाय समाव लिरनानै गालांदों होनदों ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय बर्मन फोलेरनि उनाव रायजो खुंनाया सालस्तम फोलेरखौ जारिमिनाव म्लेस होननानैबो मिथियो दा बे सालस्तम फोलेरफोरा गासै कामरुपआव 21सा राजाया रायजो खुंलांदों होनदों आरो बोसोरा 300 बोसोर रायजो खुंलांदों होनदों आरो बिसोरनि समाव कामरुप रायजोनि राजथावनिया मानोमोननो तेजपुरसिम बोस्लायनानै लांदोंमोननो बिथांमोना प्रागज्यतिसपुरनिफ्राय राजथावनिखौ तेजपुराव लांदों आरो बेनिफ्राय उनाव हरुपेश्वर मुं होनदों कामरुप रायजोनि नाम बा राजथावनिखौ तेजपुराव लांनानै तेजपुराव राजथावनिखौ हरुपेश्वर मुं बुंदों आरो सालस्तमफोरा कामरुपआव रायजो खुंनाय समाव चीननि गुबुन सासे दावबायारि फैदों होनदों बे जाहैबाय इत्सिं मुंनि दावबायारिया फैदों होनदों आरो बिथाङा गावबो माखासे लिरबिदांफोराव माने कामरुप रायजोनि सोमोन्दै सालस्तम फोलेरनि रायजो खुंनाय समाव मा जाया बिनि बागैबो फोरमायना होलांदों होनदों आरो बे सालस्तम फोलेरनि गायसनगिरि राजाया सालस्तम्भआनो होनदों सालस्तम बुंनि राजायानो रायजो गायसनजेनदों बेनिफ्राय सालस्तम फोलेरनि रायजो खुंनाय समाव गोबां बिथिङावनो माने जौगासारनाय जादोंमोननो गोबां राजाफोरानो गोहोगोरामोन होनदों बिसोरो हिन्दु धोरोमनि फसंगिरि शंकराचार्यखौ लेंहरनानै बेयाव हिन्दु धोरोमनि बागै फोसावहोदों होनदों आरो बेयाव हिन्दु धोरोम नङाबाबो गुबुन गुबुन धोरोमखौबो सालस्तम फोलेरफोराबो जायगा होयोमोननो बेनिफ्राय कामरुपआव थानाय रोंदावसा अभिन्नगुप्तजों आरो खोला भारतनि पण्डित शंकराचार्यजों गोबां दान्थे बिदान्थे सावरायलायनाय सोलिदोंमोन होनदों बेनिफ्राय बिसोरो मन्दिर आरो फोरजा अनसायनाय खामानिफोर गोबांथार मावनानै होलांदोंनो मन्दिर लुनानै होलांदों फोरजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावलांदों आरो बिसोरो गोबां माने रायजोफोरखौ खाथियाव थानाय रायजोफोरखौ गाग्लोबनानै सेना लानो हादों जेरै कलिंग रायजो कौशल गौर बायदिसिना रायजोखौ सालस्तमफोरा सेना लानो हानाय जादों होनदों अब्ला जोबोद गोहोगोरामोन बिसोरो दा बेखौ बाहाय खिन्थानानै होनाय जादों दा बिनिफ्राय गाहायाव दंबावो मोनसेया जाहैबाय पाल फोलेर बिसोरो बारा गोलाव नङा गुसुंसो पाल फोलेराबो सालस्तम फोलेरनि उनाव कामरुपआव रायजो खुंनाय राजाफोर बेनिफ्राय बेनि रायजाखौ गायसनग्राया राजाया जाबाय ब्रह्मपाल आरो बिसोरनि राजथावनिनि मुङा दुर्जय नगरमोन होनदों आरो बे दुर्जय नगर राजथावनिखौ उनाव माखासे समनि उनावहाय रत्नपाल मुंनि सासे राजाया प्रागज्यतिसपुराव लाबोनानै राजथावनिखौ प्रागज्यतिसपुर खालामफिनदों होनदों बेखौ बाहाय खिन्थादों आरो बेनिफ्राय 12निफ्राय 12 जौथाइनि गेजेर बाहागोसिम बिथांमोना रायजो खुंलांदों होनदों बिथांमोननि रायजो खुंनाय समाव कामरुपनि सिमाया दानि सा बंग हादरसिम गोसारना दंमोन होनदों बेनिफ्राय सालस्तम फोलेरफोर बायदि पालफोराबो दावहारुमोन होनदों आरो बिसोरबो जोबोद गोहोगोरामोन सोलोंथाइ आरो अनफावरि आरो ब्राह्मणफोरखौ जोबोद अनोमोन होनदों हा दान होनानै थानो जायगा होयोमोन होनदों आरो गुबुन गुबुन ओनसोलनि रोंदावसा एबा पण्डितफोरखौ लेंहरनानै बिसोरबो सावरायोमोन होनदों आरो बिसोरो शिब एबा हरगौरीखौ सिबियोमोन होनदों आरो बिसोर बेफार फालांगि खालामनायावबो आखा फाखामोन होनदों दा बेखिनि थांबाय फोलेरफोरा बेनिफ्राय जों लास्टआव कामरुप रायजोनि समाव रांखान्थिया माबादिमोन मा खामानि मावनानै थायोमोन दा बे रांखान्थिनि बेलायाव सुंद'यैनो जोबोद गोरलै गाहायै आबाद मावोमोनदों बेसर खुसेर फाथो बायदिसिना फिथाइ सामथाइ मैगं थाइगं मावोमोननो आरो बेनिफ्राय दंबावोमोन जेरै फिथाइ सामथाइनि बेलायाव दङ खान्थाल नालेंखर थाइजौ गय फाथै तेजपात बायदिसिना आबाद मावोमोनदों आरो बिसोरखौ गुबुन गुबुन जायगायाव फानहरोमोन होनदों जेरै चीन आरो गुबुन गुबुन खोला सानजा एसियानि हादरफोराव फानहरोमोन होनदों दा बेनिफ्राय जि दानाय समाव बिसोरो आखा फाखामोन होनदों इन्दि मुगा फात खुन बायदिनि सि दायोमोन होनदों जायखौ रामायण आरो अर्थशास्त्रआवबो कामरुपनि मानसिफ्रा फातनि सि दानो गोरों होननानै खिन्थाना दंनाय मोनदों ना हमनायाव जानो गोरों दैमानिफ्राय सना बोखांनो गोरों सना दानो गोरों सि दानायाव आखा फाखा बेखौ होनदों आरो बेनिफ्राय इटानि दानाय लुनाय शिल्प बेयावबो आखा फाखामोननो अन्थाइ शिल्प दानायावबो आखा फाखामोन होनदों आरो बेनिफ्राय बिसोरो फालांगिखौ तिब्बत भुटान चीन श्रीलंका खोला सानजा एसियानि गोबां हादरफोरजों फालांगि खालामनो मोनदों हान्था मेलायाव हा लामानि अनगायैबो बुरलुंबुथुर दैमाजों लांलाय लाबोलाय हान्था मेला खालामनाय जायोमोन होनदों दा बे समाज राहा लास्ट दङ समाज राहानि बेलायाव बहाय दङ कामरुपआव बर्नाश्रम खान्थि
गैयामोन होनदों हिन्दुफोरनि बादि जायखौ मा होनोमोन ब्राह्मण क्षत्रिय बैश्य आरो शूद्र बे मोनब्रै थाखो राननाय हिन्दुफोरनाव जिहेतु खोला भारताव दंमोन बियो आसामाव सोलियाखै होनदों बै समावनो गैखाया अब्लाबो ब्राह्मणफोरखौ गोजौ जायगा होनाय जायोमोननो आरो राजानिफ्राय हा मोननायनि अनगायैबो गोजौ मासिफोरखौ समायफ्लेहोयोमोननो राजायानो बिसार खालामोमोननो गासैबो बाथ्राफोरनि गुदिया राजायानो जायोमोन होनदों बेनिफ्राय आरो बिसोरो हिन्दु धोरोमनि गुबुन गुबुन गेना खान्थिफोरा बेयाव गैयामोननो जेरैजाय माने सति सावनाय बे गैयामोन आरो गथ' हिन्जावसा बुथारनाय बे गैयामोन होनदों बेफोर आरो फैसालि खान्थि बेबो गैयामोन होनदों बर्ण गोरोबि बेबो गैयामोन होनदों दा अब्ला जोबोद मोजांमोन आरो बेनिफ्राय हिन्जावफोरनि माना बै समनिफ्रायनो जोंनाव गोजौखामोन होनदों बेनिफ्राय रान्दि हाबा जाहोफिननाय बियो सोलिनानै दंमोननो जोंनाव दंखायोमोन गोदोनिफ्रायनो बे आरो मा होनदों गोबां हिन्जाव हाबा लानाय खान्थियाबो दंखायोमोन होनदों माने हिन्जाव गदाय गोबां लानो हानाया दंमोन होनदों गोदो सोलिना दंमोन हारि लानानै गथ' हाबा होनाया खायफा खायफा हारियाव दंमोन होनदों दा अब्ला नुनो मोननाय जाबाय बै समाव समाज राहाया माबादिमोन गोबां मा होनो संख्रि जानाय आदारनि बेलायाव संख्रिनि जायगायाव थालिरनिफ्राय बानायनाय खारै जायोमोन होनदों जेरै बर'फ्रा दाबो जायो गोदो बिदिनो जायोमोननो मैगं थाइगं फिथाइ सामथाइ ना बेदर बायदिसिना जायोमोन गहेना पाथि गाननायाव गोदोनिफ्रायनो दंखायोनो सना रुपा बायदिसिनानि गहेना पाथि गानोमोन होनदों दा अब्ला बेखिनिल' बे मोनसे क्लासआ जोब्बाय दा बेनिफ्राय टेक्सुयेल कुइसन फरायाव सोंनाय गोबांथार दङ बेफोरखौ सोंनाय फिननाय गासैबो बानायखानानै दङ डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै डाउनलड खालामनो हागोन गुबुन गुबुन गोबांथार बेबायदि चेप्टारफोरनि क्लास लाखानाय दङ आरो गुबुन क्लासनिबो क्लास लानाय दङ डिसक्रिपसनाव लिंक दंजोबो प्लेलिस्टआव आइसि नोंथांमोना नाय बेनिफ्राय नायनानै सोलोंनो लानो हानाय जागोन क्लासाव थांनो एबा क्लासाव मोनाखैबा नायनो हागोन गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो न'खरनि सोद्रोमाफोर सोरबा मा होनो लोगोफोर दङबा फरायसाफोर दङबा जाहाथे बयबो नायनानै मिथिनो हायो बुजिनो हायो बुजिखौ लानो हायो नट्स मोनैखौ मोननो हायो एसेनोसै गुबुन गुबुन भिडिअ आपल'ड खालामबावगोन गोजोन्थों।